콜롬 마이 보니 심부 기르기 변형 탐문 강의 배치네 라오 보나이 자바이 디니브 아르 보왕 사세 보로니 비르즈 헬라오 르브 홈노 페이든 비탕아 엑스 인디 비니 사세 세크레터리 투 인포메이션 앤 퍼블리시티 세크레터리 비탕니 뭉아 디라하 소 비탕 증강 디니 단디세 솜 비탕아 NDB 탕내 솜오 버르히 슬리드문 아르 NDB 디스벤 자네니 노 버르히 슬리드 비니 심문데 사오르나이 자근 So, nung tangko ang ni channel of war na isa ba? Gibi sin taro nang tani frame chin lubi din zen ng tanga NDB yao berhi hazin naiman ara matang kila na ni hab naiman. Nung tamo siya makrum na isa ba? Ara YouTube sa dami ni kasi jang ang jang ni sa pung na gini pa ko ba kulum ko na ang ni pa tagre ba? Dari nung tang ni siyang biyo kuna ni hai zing mo siya mazang tang kila na ni आंग जि थांखिजों हायमाने एनडीबीआव हाबदोंमोन आरो मा खामानि मावनो थांदोंमोन बेनि सायाव जि क्वेशन खालामबाय बेनि फिनखौ आं बेबायदि होननो नागिरदों आङो जोंनि न'खरावनो बुंनो थाङोब्ला बै समाव मंगलै बापटिस सभा बुङो बेनि गिबिसिन रेभारेन दानि जि बिबिसि बेनि गिबि रेभारेन रुमानुस दैमारि बिथांनि आङो फिसौलानि फिसाला बिथाङा बिथांखौ आयुं जायो बिथांनिफ्राय आं मोनसे माने नैबे आदर्शखौ सोलोंदों माने गाव थांना थानायजों लोगोसे गावा जितु मानसि जोङो बेखाय गावनिखौल' साना जासे जोङो गुबुन मानसिनि थाखायबो साननांगौ जोंनि समाजनि थाखाय हारि बा धोरोमनि थाखाय जाय गुबुन थाखायबो जे मावनांगौ बेखौ आं माने बिथां आयुं रुमानुस बिथां रेबारिनिफ्राय आं माने मोनसे उत्साह मोननानै माने आं गोसोआव माने थांखि लादोंमोन बिथाङा बै समाव जेरै बिथां रेब जोंनि बिबिसिनि गिबि रेबारेन रुमानुस दैमारि बिथाङा माने जोंनि बे बर' जोंनि ओनसोलावहाय जि मोनसे सोलायनाय जांख्रिथायारि मोनसे लाबोदोंमोन बियो धोरोमजों लोगोसे माने जोंनि मा होनगोन बे जोंनि बे ओनसोला बै समाव जों नुयो हिस्ट'रिखौ नायोब्ला मा होनगोन बेखौ फरायनायावहाय माने गैयामोन बुहुत गैयामोन बेखाय बिथाङा धोरोमजों लोगोसे माने फरायनाय बिथिङावबो जोंनि ओनसोलाव माने सोलायनायखौ लाबोदों खामानिखौ मावदों बिसायाव आं बेफोरखौनो मोनसे माने गावनि गोसोआव एंकारेज जानानै आं हाबो जे दिनै बुहुमाव मानसि हिसाबै जोनोम लानायनि उनाव गावजों गावखौ सिनायथि आरो गावनि मोजां मावनायजों लोगोसे जोंनि जि मोनसे गोलैसोना थानाय बर' हारि जि बर' हारिया मोनफ्रोमबो बिथिंजों नायोब्ला जोङो जोबोद माने गुबुननि नोजोराव गोलैसोनाय जोङो दिनै भारत सरकार बा आसाम सरकारा जोंखौ जिबायदि नोजोरजों नायनांगौमोन जिबायदि सुबिदा खालामनांगौमोन बेबायदि होनायखौ आं माने नुवाखै जोङो जुदि मोजांखौ बिजिरना नायोब्ला नुयो जोंनि ओनसोलफोराव एरियाफोरावहाय गभर्नमेन्टआ माब्लाबाबो गावसोरनो गोसो जानानै उपजासेहै स्कुल कलेजफोर खुलिना होआखै जोंनि आबौ आबैमोन आयंमोन बिथांमोना गावसोरसो गोसो जानानै साननानै जोंबो जे माने सोलोंथाइयाव जौगानांगौ बेखौ नोजोर होनानैसो माने गावबा गाव स्कुलफोरखौ गावबा गावनो खस्थ' खालामनानै एसे एनै दानफोर बुथुमनानैसो माने स्कुलफोरखौ गायसनदोंमोन बेनि उनावसो सरकारा आखाव लायो बेबायदि माने बहुत स्ट्रागल माने खस्थ' खालामनानै जोंनि आयंमोना जोंनि आबौ आबैमोना जोंनि ओनसोलखौ माने डेभलप खालामबोदों माने जों फारसेथिंबाय सरकारनिफ्राय लानानै गुबुन हारिनिफ्राय लानानै जों बर' हारिया नाख्रे जाबोनायखौ माने जों आङो फिल खालामदोंमोन आरो सानखांदोंमोन जोंनि हारिया जे गुबुनजों नासयजादों आरो जों जे जौगानोब्ला जोङो हारिनि जानाय माबा मोनसे मावनांगोन निस्सय खामानिखौ मावनांगोन बै थांखिखौ आं नोजोर होनानै माने NDB नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड जाय आफादा हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदों माने सुथुरनि आखाइनिफ्राय गावखौ सेक्रिफाइस खालामनानैहाय गावखौ जिबन होनानैब्लाबो मोनसे जि मिलिटारि मोनसे स्ट्रेंथजों बर' हारिखौ रैखाथि होदों बे आबखौ आं माने नोजोर होदोंमोन आरो नायदोंमोन नुदोंमोन आरो बेखौनो आं साबजानानै मोजां मोननानै नंगौ जों जेन जोंनि हारिखौ रैखा होनोब्ला जों मा खालामनांगोन मिलिटारि स्ट्रेंथ माने बेसिक ट्रेनिं लानानैबो जों माब्लाबा जों आन्डारग्राउन्डआव थांनानैबो जोङो जातिखौ रैखा होनांगोन बेखौ गोसोआव थांखांनानै आरो जोंनि गोलैसोना थानाय हारिखौ माबा मोनसे बिनि थाखाय माने खामानि मावनो बे मोनसे गोसोदों माने आं NDB आवहाय जइन जादोंमोन आं NDB आवहाय भुटान हादरावहाय माने बेसिक जि ट्रेनिं बे ट्रेनिंखौ आं लादोंमोन आंहा बेयाव गोसोआव दङ आं बे बेसिक ट्रेनिं लानायाव गोबां माने खस्थ'नि गेजेरजों बे आं ट्रेनिंखौ उथ्रिनो हादों बेयाव माने जोंखौ बे बेसिक ट्रेनिं लानाय समाव आंहा गोसोआव दङ जोङो
जोंनो जानाय लोंनाय ओंखाम आदारफोरखौ माने जों जिबायदि उखुयो जिबायदि गोसो जायो माने अहाजासे जेखौ बुंजायो माने अहाजासे जों मोनजायामोन माने थांखिया बिनो जोंखौ नायनो बानायनि नङा माने मा होनगोन जों जेन बांद्राय जानानै जोंनि देहाफोरा उजनफोरा बारा जानानै जों जेन माने अलसिया जाया जों जि ट्रेनिं बेयाव बेनि थाखाय माने जोंनि आदारफोरखौ जानाय मुवाफोरखौ बारा होआमोन आरो एसे लिमिटनि होयोमोन बे बहुद उखुयोमोन जोङो उखुनानै खस्थ'मोन गोसो खाङोमोन मालाबा माने गामिफोरखौ गोसोआव हायोमोन गामियाव न'आव थाबाथ' बिदि बिदि मोनजायोमोन ओमफ्राय न'आव थांब्ला बायसान्स जोब्बाय न'आव थांब्ला आं बहुद बिदि बिदि जाहैगोन मागोन बिदि गोसोआव हायोमोन आरो बहुद माने खस्थ'नि गेजेरजों जोङो बे सिट्रेनिंखौ होदों जोङो हाजोआव थानानै माने दंफांफोरखौ जोङो बनफोरखौ बुथुमनो गोनां जायोमोन गोजौ गोजौ हाजोआव थांनानै आरो जोङो माने जोंहा रेस्ट गैयामोन रेस्टलेसै मानोना खम समनि गेजेराव जोङो बे सिट्रेनिंखौ लानो नांदोंमोन नालाय बेखायनो जों माने बहुद खस्थ' खालामनानै बे बेसिक ट्रेनिंखौ जोङो लादोंमोन आरो जों माने जिहेतु आर्मि बर'लेण्ड आर्मि जोङो जाथारबाय नालाय मुं थिसनथारबाय बेखायनो बेसिक ट्रेनिंखौ नांथारगौ माबायदि जोङो फारि खालामनांगौ आरो गावनि हेल्थखौ जों माबायदि स्ट्रं खालामगोन बेखौ नांगौ थाखायबो जोङो भुटान हादरावहाय माने ट्रेनिं लादोंमोन आरो आंनि थांखिया बेनोमोन एनडिबिआव हाबनाया जि गोलैसोना थानाय जोंनि बर' हारि फार्स्टफ्रोम बिथिंनिफ्रायबो जायोबा जों बर' हारिया जोङो सरकारजोंबो जा गुबुन हारिजोंबो जा जों बहुद लासै जाबोदों जोङो जिबायदि जौगानांगौमोन आरो जिबायदि जों मोन्थायफोरखौ मोननांगौमोन बेखौ मोनाखै गोदोआव जोंहा गावनि होननानै मोनसे आलादा रायजो दंखायोमोन जोंहा जोंहा मोनसे सबारेन कान्ट्रि होननानै जों बुंनो हायो जों आलादामोन रावनिबो सिमाव नङामोन नाथाय दिनै जोंहा गावनि होननानै सेपारेट स्टेटबो गैया बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआव मेगन मोदै गनानै दुखु नांनानै जों बर' हारिखौ जुदि रैखा होमारनांगौब्ला निश्चय जोङो सोरबा नङा सोरबा ओंखारनानै खामानि मावनांगोन बे मोनसे गेदेर थांखिखौ आरो बर' हारिखौ बुहुमनि मोनसे गेजेराव सिनायथि होनायनि थांखि मोनसे गेरेमसा हारि हिसाबै जों जेन माने थांना थाबाय थानो हायो बे मोनसे गेदेर उद्देश्य थांखिखौ लानानै आं नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआव माने जयन जादोंमोन आरो आंनि जयन जानायनि मेन थांखिया बेयानो नोंथाङा मबे बेट्समेन बेट्सा आं जोङो मिलिटारि बेट्स हिसाबै जोंनि एनडिबिआवहाय 39 बेट्सआवहाय जों माने मुं थिसनजादों आरो आं दायो नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे एनडिबिआ डिसबेन्ड जानायनि उनाव नोंथाङा बोरै सोलिदों दा नोंगौ बयबो मिथिबाय थांनाय जोंहा जानुवारि 27आवहाय बे समनि एकर्ड जालांबाय एकर्ड जानायनि उनाव जों आफाद हिसाबै जिहेतु एकर्ड जाबाय जों जिहेतु हाथिया लानानै नांग्रा आफादमोन गभर्नमेन्ट नोजोराव जोङो डिसबेन्ड खामोन गभर्नमेन्टा जोंखौ डिसबेन्ड खालामखादोंमोन आफादखौ हाथिया लानाय नांनायखाय बेखाय बे आफादखौ एकर्ड खालामनायनि उनाव जोङो जिहेतु लाखिनो हाफिनला बेखौ जों डिसबेन्ड खालामनांबाय दा डिसबेन्ड खालामखांनायनि उनावहाय आङो दिनै न'आव फैफिनबाय गोदाव जेरै न'आव दंमोन आं दिनै न'आव फैफिनबाय न'आव फैनानै डिसबेन्ड खालामनायनि उनावबो नाथाय आंनि गोसोआ नैबे मोनसे आंहा थांखिया दङ जोङो आफादखौ जोङो सिस्टेमेटिकेलि जोङो डिसबेन्ड खालामदों नाथाय जि मोनसे गोसोआव हारिनि थाखाय खामानि मावनो होननानै जि थांखि लानानै ओंखारलांदोंमोन हारिखौ खैफोदनि समाव अलखदनि समाव रैखा होगोन होननानै आरो हारिखौ गोजौथिं लांगोन आरो जिसिबां दिन आं थागोन आरो बर' हारिया जों बर' बायदि थांना थायो बे मोनसे थांखिया जिहेतु दंखायो आंनि गोसोआव जदिवबा सिस्टेमेटिकेलि जों आफादखौ डिसबेन्ड खालामदों नाथाय आंनि गोसोआव दाबो हारिनि थाखाय मावनो हानाय गोसोआ दङ आरो मावलांगोन आरो दिनै आं नै बेखौबो बुंनो नागिरो आं दिनै न'आव फैफिननायनि उनावहाय दासिम जिहेतु जोंनो गभर्नमेन्टा मोनसे रिहेबिलिटेसन होगोन होननानै बुंदोंमोन बेखौ जोंनो होआखै दासिमबो जों मोननो हायाखै बेखाय जिहेतु न'आव फैफिनबाय मानसि जिहेतु गावनि आथिंजों गाव गसंनांगोन सोलिनोथ' नांगोन मावनोथ' जानोथ' नांगोन थानो नांगोन जिहेतु संसार खुंनांगोन बेखाय दासान्दि आङो किसुमान न'आव जिहेतु दा जेबो माबा मावनाय जायाखै बेखाय आं आबादफोरखौ मावदों दायो आं फानलुनि आबाद बिदि खालामदों हाइजें आबादफोरखौ मावदों आं स्टार्ट खालामजेनदों आरो बिदिनो आंहा थांखि दङ माबा मोनसे माने गावनि आथिङाव गसंनानै लोगोसे आं हानाय समफोराव जेब्ला सम मोनगोन खाबु मोनगोन आरो सुबिदा मोनगोन आं हारिनि थाखाय आरो खामानिफोरखौ मावलांगोन बे मोनसे आंहा थांखिया दङ खैबिगासे गायदों आं ओरैनो दायो स्टार्टिं नालाय जेनेबा जास्ट दाखालि मार्चआवसो आं न'आव फैदों बेखाय आं माने खमसे खम आधा बिघानि एसे बारा जानो हागौ आरो आलुआहाय ओमफ्राय हाइजें एसे खालामजोबदों आरो लोगोफोर नोंथांमोना मिथिनो मोन्दों बिथाङा सासे रिभलिउसनारि मानसिबाबो बिथाङा जोबोद आबाद मावनो मोजां मोनो स' बिथाङा दायो बिथांमोननि आफादा डिसबेन्ड जानायनि उनाव आबाद खामानि मावदों स' बिथाङा जेराव आबाद मावदों आं बे जायगाखौ आं नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन जोबनायाव आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरोबाव आं बिथांजों सावरायबावगोन स' दायो आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों नोंथाङा आफादाव थानाय समाव बबे जाथाया सबनिख्रुइबो गिलु बालुसिनमोन गिलु बालुसिन थांबाय होनदों
너 더 사내블라 앙하 문제 자태자 등문 미자태야 앙디니 마네 무장히 삼키는바 기캉맹문을 하들 근데 어린을 사사들이 사는블라 왜 소모 앙바라이 생기약기만 근데 니니스 사내블라 마네 기캉맹문을 하들 정말에 문제 자가오 등문 하들 팀이사 왜 생어 파등문 하들 하그라바디오 해 마네 정말 저 회등문 믿는다 보라 정말 저 회는 운두바이 운두나네 풍어 시켜봐야 되는 거야 움츠금 정말 사회다 시켜는 그만 앙타임크 엑스에서 빌라 풍이 사회다 시켜봐라 정말 시켜봐야 시켜가는 아니 운어회 정말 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 그걸 정말 정말 답세가 올사이 등하다 올사네 정말 저 회등하 바로 부분 거라 아니 부분 답세가 오는 거다 같이 오는 거 그래서 그분 정말 그 안에 있어 같이 오는 거 이는 프레이 매소 뭐 해 앙풍 오면 안돼 기능 걸면 그 기능 걸면 그 같이 있어야 하기 나발이 당부해야 하는 기능 앙비 정리 오천 년 내가 그 공간 가는 데 아무도 응 못하다 그지 되나 해 당부해 근데 구분 자간 바이자이 브라 등어 미니베 사시만 제프이 벌레가 앞에 배야 돼 벌레가 앞에 나는 막 하면 그 비야 벌레가 앞에 등비 시리시리 당나니 앙 당내 자가 등 당부해 근데 앙 집이 등 당는 그 비만의 미치야 미미치 엄마 하면 그 비야 당부해 또 당내니 운 나와 비야 어주 앙이 이제 아웃 크나 봐야 그만 비야 아웃 크나 내면 또 앙 그 이십분 운 나오고 비야 누나들 비야 그것도 정리 수도 산등하다 비야 수도 산나는 비야 그 좀이 좀이 당등 앙 그 애들 크는 문화도 비야 땅키야 그만에 하체를 나나네 수도 산등 문화 암수 나나네 비야 좀이 좀이 당등하다 어주 비야 그 가오 부문 그만 가오 누나네 뭐 앙 그 수도 산나네야다 좀이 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 당등 오빠 그 정리 자이 프라 르그포 오사냐 등바이야 비쿠노 르바 비야 좀이 좀이 당나이 키비야 안 터트리는 좀 좀 당대하려 그래. 아무래도 안 그러고 나네. 아빠 비가 만에 봉으로 봐야 돼. 이거 목소리야. 생일 날그 나네 비고. 비가 안 그러고 안 그러고 비가 비자 그 좀 나한데. 비가 안 만에 놓아 켜야 돼. 근데 비가 안 되니 만에 그 상불아 버리 봐 기대 이거 만에. 어제 비 날그 프라 봉으로 봐 비 안 그 만에 가운데 봐 하고 만에 돼. 수수 상남해야 돼. 이게 또 수출 그 더 좀 수출 좀 약간 빨리 빨리 맞은 수출 그거 말아봐. 가운데 그냥 생각 안 돼. 비서 비도 가운데 봐 비 그 만에 비 소망 말 기대 만에 그. 근데 되는 이 시간에 그래서 상상 말아보다 이봐 기다 이보면은 어제 미자 대단해 방디네 이번에 많은 그렇게 지우 나이 집이 되는 엄마랑 내 아무든 그 양지 타는 거 아무도 그 양이 엄마들 마다 이만해 많은 그렇게 하부자랑만 하시고 그래 미자 대도 되잖아 이다 그만 해더니 사는 법을 이봐 기 타우나 뭐냐 그래 그래서 미자 대표가 무슨 게 좀 말아 보자랑들 아빠 이제 조정 노바나네 하다 버려 타이난데 그 방도 그 코스터 세신하는 무슨 가만히 그만 그러는 거예요 믿는 게 저런 무슨 기스만 같은 나쁘고 말아 봐 산나니 하신해 만에 엔터스 볼라 이제는 누크니 스모 그 엔터스 신게 저런 저런 무슨 가만히 그 말아 그 방도 그 코스터 어떤 게 저러 저 거든 만치 버든 몰라 나니 말아 봐 기스만 그때 받쳐 버려 뭐 받쳐 안 틀리는 거 보면 말아 봐 누크 보면 무슨 그런 거예요 이제 누가 시부 부지 집 안 올래 이거리 스모 샤프라 원에 아니 그 저러 발랑데 아래 아빈이 계속 아버지 해도 하린 타키는 뭐 오늘 한등 난데 응 한등 남고가 집안 끝나 하든 휴고 하리 그를 이렇게 가는데 정이 이제 미니 타기라마 앙느 트이튼 그래도 하리야 바시튼 미아르 정이 타기다 남고 앙느 트이튼 그래도 정이 보러 하리야 탄다 타튼 왜 타르기 그러나 아니 저 저기 마우든 왜 미리 길로 바로 숨풀 그거 좀 만에 미면 저 길을 탄기 그러나 하나의 카이 정이 만에 기아자 시카만이 그 말로는 하는 거야 미아르 지 타기 그러나 그냥 살람대 하자 그러지 아싸 다이징 비탄정 사월에 남의 집을 그전에 문든 그 방법과 버전을 미친 문든 알아본 비탄이요 선을 루이 보든 능탕아 앞으로 타네 숨어 모베자 타야 속니 그리고 누크낭 타마신 문 이거 한번 친구 이든 나타니 빨리 다심 하려고 해요 나 이거 어린 투쟁 뭐 누크낭 토나 타이스타 뭐 그 방둥어 그 방지 도중에 리볼루션을 이제 도중에 알아 뭐 한 그런 그 하치라 나니 낭나이 요거 방 누크랑 타다 대표라든가 나 비니 기스라 뭐 안하 디니 셈 망신 그 쇼 누크 안 그 흐바이 타이어 아랑 미크 산나니 만에 말하고 메고는 못 이거여 매자 대가 내리 묵 나이거든 제도 정어 하치얼 그 인장 거 빈네 거 해나네 문제 뭐로 하리니 기스라 그들 문제 한 띠니 문제 에콜 비스 에콜 정 카람바이 당나이 잔와리니 좀 비시번호 하여 비니 우노 부 비스 에콜 카람바니 우노 부 근데 안 비크궁 나기라 방친 두크남 폰자 타야다 바이 정리지 파운더 프레시던 가이슘기 위자야 인디 비코 가이슘진 나이 아팟 기리 비탕아 긴도 정든 이러듯이 가는 문 앞에서 근데 비탕아 센터를 들어와 해 다부 즉전하니 등어 아래 비징 러그 세그 방정이 러그 프라 다부 즉전하니 등어
피시 에콜 한티니 에콜 문제 칼럼바이 등 숙지 칼럼바이 고발 문제 무지라잖아요 안더스탠딩 니게서 어떤 숙지 칼럼바이 너네 안더스탠딩 니게서 다 숙지 칼럼 시업은 많은 타케 이정이 네 만에 파운더 피시든 등록 것에 그 방미랄 그 접대사도 많이 쓰나 쓴다 등그 비는 방신앙이 그 소득 구조 봐야 해야 되고 비는 그 방신만의 삼는 바이도 칼럼바이 지금 막 이렇게 타케 그 마음은 제 등으로 남나 등이게서로 미크방 말아봐 삼방을 안 가서 그다 그전에 묘붕은 하기라 그밖에도 안 한 번씩 말아봐 혼내 보자요. 선이 파업한다 내 오기자든. 그럼 피스 에코니 우나오 미국이 이따 대전 나면 이게 또 이제 요즘 바로서 가든 아래중이 인디 베니게즈든 뭔지 말 부자 부신이 게즈로 스베 에코도 그 사람도 뭔가 에베 에코도 그런 거 아니면 어떻게 되잖아 하면 그럼 낭매 수모 안도는 사람은 수모 등 무흠이 자리면 큰 나이는 거야. 마하마자야키 안도노나오 잔낭이 코토나 프라보자 카이어 정리 페이브 트위건 아드마 against 파티니 페이브 트위건 비오 구분이 페이브 트위건 정 못했나 하고 정 모르는 아름이 페이브 보름 페이브 트위건 구분을 하리여봐 인젠 아름이 페이브 트위건 미후를 다 제작 하근카 지히톤 미어마카람 등 미어문치 다우하 다우하도 우르크민이 다 제작은 미카이 지히톤 미어토 베이스모 다우하나가 있어 오자도 문나 근데 뒤니 이토 피스 에볼 칼람바이 피스 에코니 이건 어떻게 비자 타이삼 낭라면 미스코 릴리스 칼럼 남은 미스코 한티니 타케 제도 한티니 타케서 왜 그거 칼럼 넣는 거니 미탄 인디안의 프라임 미니스터 노렌도 모디 아버지라 고크로서 오피드만 문제 미스모 미국 국민 문기 피스 에콜 저도 고산이 피스 에콜 받으니 미탄은 그만 제로 오픈크 미토즈니 딩 정리 인디펜던트 게더 아 안산은 그때 보러 하던 게더 비 피스 누마 말아봐 비드니 이니 게더 한티 패야케 오 한티 슬라븐 정리 게더 아 미크 사는 알아 정리 너희 딩 게리 미탄은 그 지야로 스나이 딩 내는 거라 비가 안산은 비스 에코잖아 타야케 오한띠 문체적인 게 더 크게 됩니다 아름 능 라이즈프 그 성과분 무료라는 무거 그방 라이즈프라 내내 두쿠 하르쿠 불편해는 거나 근데 그냥 악리 지워해 미는 문체 뭐 이스테이만의 누쿠랑 토나 문체 자타이나니 악리니 뭐 산매 해야 돼 그래서 오해 만에 에코디오 나오 살코 불편해야 저러 오해 잔다이 암리코 하이 미친을 구이던 정이 보러 라이즈라자프라 그방 안에 생을 이제 NDB의 founder president Dirna Blaya Malabo genane gebangane sengmai thaye da bini sayong thanga ma bunu na gyeden da bini sayong ang ne bikhna bun na gyeden jehetu dene jengni founder president thangko sendal jelo be fortin bai da legally jengni pa par khalam bai hadan da biko hai jeng bel khnang gona ni jengni pai to jeng ba legally par khalam bai hadan lai jengni pai jisangni na sanu guna sadan kindo ang bisumau mane hotik munche time ba din munche tarikh na dibung na haya je biye umuk tarikh ka umuk time ko ban dikhum na haya kinu jungni phrai isang kini mau nangu nasa nangu biku apari sabai aro jungni je sarani binado doctor onjol demli bithangni lit mane na jane obo jung be mane sarku bokhna ni thake mane khamani mawat ni jadang aro bini phrai alago se ang biyo ne munche bikhubo san chawnu bung na girbai jungni boro raije phura jeitu en mabaya jungni enje biniga singiri gauni thakai be apukha suna kuman ar dini bibe gaun thake jelo jukjakhe kintu jungni galisna thanai aru gubun hari jung nakre danai boro hari khu rekha khram thakis jitu bi apukha gai sundan ar jelo jukna dung bi khai boro hariya bikhu je baibo jungni founder president ko gosora khinya mujang ar nangu sumo bini thake khamani maunu thakai ar bini janani nangu somo mamunsi hepajap modot nangu jaibla ungkharbune thakai anga mane boro rai rai jakha bodo deni nungthangni youtube channel linke jene be chan chawnu ara khawle podna ara jitu malaba nangu jaibla taiji phra bin thakai gusora khinani maunang jitu bi hari thakai se modu nanlai boro hari in thakai se bi khamani maunani dine jelo jibladan gauni mamunsi laba lab ni thakai maunani nunga bekhai boro rai ja jeme ko daba wathin gusau pakhi thin ari bin thakai khohai khalamna nangu somo ungkharbuthin am bisna khawle podo ara अच्छा जुबनायो नोंथाङा हारिखौ अनसायनानै जोंनि बर' रायजो राजाफोरनो मा मेसेज हरनो नागिरदों जुबनायो नोंथांनि बे मोनसे मोजां क्वेशन आं बेनि एन्सारखौ बेबायदि होनो नागिरदों जिहेतु जोङो हारिखौ मोजां मोननानै गावनि न' बांखौनो गारनानै हारिनि थाखाय खामानि मावनो नांगौ खालामनाय मानसिखाय जोंहा जुदिय' सिस्टेमेटिकेलि जों आफादखौ दङ डिजल्व खालामनो गोनां जादोंब्लाबो किन्तु गोसोआ दाबो किन्तु हारिनि थाखाय मावनो माने दङ आरो मोदोम देहा लानानै बोलो लानानै गोसो लानानै दाबो दङ बेखाय आं जोंनि बर' रायजो राजानिसिम बेखौनो मेसेज होनो नागिरो जे
जोङो जेब्लायबो गावनि हारिखौ सिगां अनसायगोन रोंनांगोन गावनि हारिनि थाखाय जोङो मा खालामनांगोन जेब्लायबो ओंखारबोनो हानांगोन खामानि मावनो नांगौ खैफोदनि समाव अलखदनि समाव हारिखौ अननानै हारिनि जिखुनु खामानिफोराव मिथिं दावथिङानो जा जियानो जा माने ओंखारनानै हेफाजाब होलायनांगौ आरो मदद होलायनांगौ आरो लोगोसे जों जोंनि हारिखौ जुदि जों जौगाहोनोब्ला जोंनि जि फैबाय थानाय जि मोनसे जेनेरेसन जि फिरिफोर जि उथिबोनाय जल'सिख्लाफोर बिसोरो मा खालामनांगोन मोजाङै फरायनांगौ समाव मोजां फरायनांगोन फरायनानै माने सासे गावखौनो गोरों सासे मानसि खालामना लानांगोन आरो लोगोसे आं बेखौ बेजोंनो लोगोसे जोंनि हारिखौ जों जौगाहोनांगोन जों सोलोंथायाव जौगानांगोन आरो बेजों लोगोसे जों खेला धुलाफोरावबो जों जौगानांगोन दामनाय देनाय मुसुरनाय आबाद मावनाय बेफार फालांगि मावनाय मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि हारिया मा जानांगोन जौगानांगोन अब्लासो जों हारिया जौगागोन मोनसेल' बिथिङाव जौगाबा जाया दिनै जोङो जोंनि गोबां फरायसाफोरा फरायनानै साख्रिखौल' होसोयो आं बेखौ बुंनो नागिरो साख्रिखौ नोंगौ माव किन्तु साख्रि मोनाब्लाबो जोङो मा खालामनांगौ जोंनि समफोरखौ ओरैनो हगारनाङा आं बेखौ बुंनो नागिरो आरो समफोरखौ जोंनि सेंग्राफोरा युथफोरा ओरैनो हगारनाङा माबा नङा माबा मोनसे मावनांगौ फरायनानै साख्रिल' मावनांगौ बे नङा जों बेफार फालांगि मावनो हायो जों खेला धुलानि गेजेरजोंबो नाम खालामनो हायो हारिखौ गावखौबो जोङो नाम खालामनो हायो आरो गावनि आथिङावबो गसंनो हायो बेनिखायनो जोङो माबा नङा माबा मोनसे मावनांगौ ओरैनो थानाङा आरो मानसिया आंनि बा बेफार फालांगियानो जा आबादानो जा खेला धुलायावनो जा माने मबेबा मोनसेयावहाय जोङो गावखौ मा खालामनांगौ मा खालामनो एंगेज खालामना दोननांगौ आरो ओरैनो दोननाङा आरो समखौ हगारनाङा जोङो बेखौ अब्ला जों जेब्ला मोनफ्रोमबो बिथिंबाव जों जौगागोन आरो जों गोसो होगोन जोंनि हारिया माने गोजौआव थांगोन आरो किन्तु मोनसेल' बिथिंजों जों जौगागोन जुदि जोंहा जों माखौ फरायनायजों जौगाबाय जों साख्रि बाख्रिखो माबाबाय किन्तु खेला धुलाथिं गैयाबा बेफार फालांगिथिं गैयाबा जों इकनमिकेलि डाउन जागोन बेखायनो जोङो बेफार फालांगिथिंबो जों गोसो नांगोन आबाद मावनायावबो जों जोंनि सेंग्राफोरा दिनैनि गोदान सेंग्राफोरा फिक्षित जायफोरा गोरों इडुकेटेड सेंग्राफोर बिसोरो माने दानि गोनोखोआरि मुगाजों जि मावनाय आबाद बेखौ सोलोंनानै माने जोंनि आबादनि जि मावनाय जितु दिनै नियम खान्थि बेखौ माने गोजौआव लांनांगौ आरो जिहेतु जोंनि हारिया बांसिन आबादावनो सोनारनानै जोङो सोलियो बेखायनो जोङो आबाद जोंनि मावनायनि सिस्टेमखौ जोङो गोजौआव लांनो नांगौ आरो अब्ला जोंनि गोरों मा होनगोनखौ फरायसाफोरा गोरों युथ्सफोरा ओंखारबोनांगोन दायित्व लानांगोन आं बेखौनो माने मेसेज हरो आरो आच्चा लोगोफोर जोङो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राफोर जों मिथिनो मोनबाय बिथाङा आफादाव थानाय समाव बोरैहाय सोलिदोंमोन आरो आफाद डिसबेन्ड जानायनि उनाव बिथाङा बोरैहाय सोलिदों बेफोरनि सोमोन्दै जोङो मिथिनो मोनबाय स' बिथाङा एक्स एन डि बि रन्जन दैमारि फेक्सननि बिथांनि मुङा डि राहा स' बिथांनिसिम आंनि बे चेनेलाव गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय हाजासे साबायखर बावनाय थाबाय स' लोगोफोर नोंथांमोना दायो थांथ'नाङा आङो दायो नोंथांमोननो दिन्थिगोन बिथाङा बोरैहाय आबाद मावदों आरो बिथांनि बिथाङा मा मा आबाद मावदों बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो मिथिनाय जागोन स' नोंथांमोना नायबाय थागोन स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन बिथां डि राहानि मैगं थाइगंनि बागान स' बिथाङा एन डि बि आफादा डिसबेन्ड जानायनि उनाव सरकारनिफ्राय जेबो मदद मोनथ'यैयाव बिथाङा बे मैगं थाइगंनि बागानखौनो बानायनो थाखाय थांखि लानाय जादों फैजों नायनि बिथांनि बागानखौ आच्चा बियो हाइजें न' औ बियो हाइजें थारमाने बेयावहाय माबा नामलाय थांनाय सप्तासेया फ्राय अखा फैबाय थादोंमोनथ' जायनि जाहोनाव आं खामानि हिसाब मावनो हायाखै बे हाग्राखौ फुनानो हायाखै आरो एसे एसे बे सान्दुं जाहांनोसैखाय फुनाय जासिगोन आरो बेखौ ओमफ्राय बे सान्दुंआवहायबो एसे हासार होनो दङ एसे खामानि दंबावो आरो अखानि थाखाय मावनो हायाखैमोन दासो बोथोर मोजां जाबाय नालाय मावनोसै ओमफ्राय बेनिफ्राय मा मा गायनाय जादों बेयाव ओरैनो जेनेबा आङो बेयावहाय हाइजें गायदों हाइजें आरो फानलु आरो ससेयावहाय माबा दङ बहल बहल गायदों आं बिथिंजाय थास'बो दं नामा थास' एसे दङ बुरजा नङा आच्चा एबारसो स्टार्टिं लानायलाय जेनेबा बेखाय एसे एसे गासैखौबो माने सोलोंहांदों आरो आच्चा माने गासैखौबो एसे एसे सोलोंहांदों आरो गासैखौबो गायहांदों खै बिगासे जागोन बियो औ बे गासैजों बिगासे ना स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनोसै जायफोरा आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिम हाजासे साबायखर बावनाय थाबाय लोगोफोर दासिमबो नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो
लोगोसे बेल आइकनाव थुदो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिदिअ आपलड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनगोन गोजोन्थों खुलुमबाय